लोगोफोर दिनै नै एन्जर बायना लाबोदों दिनै बेसेबा गोबावनि उनाव एन्जर जागोन मानैयाव 300 मानैजों सेरसे गोदा खानायखौ मोनासैयानो एन्जर बेदरखौ सोर सोर जानानै गोथाव मोनो खोन्थाहरदो लोगोफोर एन्जर जागोन दिनै लोगोफोर नै एन्जर आं दा एन्जरखौ सावना लाग्रोनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना सावनानै नै साफानो सुना लाखाबाय नायदो लोगोफोर बिबु खि गारखाजोबना लाबाय ओमफ्राय नै दा खुगाखौ दानस'सिगोन दायो गारगोन बेखौ आथिंफोरखौ गारसिगोन नैबेनि खुगा आथिं दङ गासैखौबो दा दानस'जोबना गारगोन आं लासै लासैनो नायलांबाय थादो लोगोफोर आं दा गोदानानै लानोसै एन्जरखौ जा साफा जाखादोलै थाव गोजा जा टेस्टि जाखागोन बायदि मोनखाबाय आं एन्जर बेदरखौबो बारा मोजां गोदानो रोङा दै लोगोफोर जानला मोनला सांना नायलांबाय थादो नै आथिंफोरखौ दानस'ना लाबाय गारनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बांद्राय बेदर गोदानायनि एक्सपिरियेन्स गैया नालाय बेनिखायनो रोङा थेवबो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर साफानो गोदाजोबना लाबाय लोगोफोर जों दसे समनि उनाव एवनोसै दे बिदिब्ला एवनायखौ नायदो जाजोब्बाय जोंना गोदानाया जों दा एवनो थाखाय रेडि खालामबाय नै लोगोफोर सामब्राम गुफुर होगोन आं सामब्राम गुफुरखौ जिरना लाबावनोसै आरोबाव एसे खम जादो नोंथांमोना नायलांबाय थादो जों बांद्राय मस्ला मस्लि होआ नै हाइजें एसे होनोसै नै बेदरा नायदो लोगोफोर तेजाल एन्जर बेदर नै बेखिना मस्लाखौनो होगोन जोङो एन्जर बेदराव मा मा मस्ला होयोब्ला साबसिन गोथाव जायो नोंथांमोना मिथियोब्ला कमेन्टआव लिरना खोन्थाहरदो लोगोफोर आं ट्राइ खालामबावगोन नै लोगोफोर जोंना नै धनिया बिलाइ पियास ओमफ्राय बानलुखौ देना लाबाय ओमफ्राय हाइजेंखौथ' सामब्रामखौथ' एसे देबाय बेनिफ्राय नैयो जाहैबाय नेरसोन बिलाइ बेनिफ्राय नै बानलु गोरान एसे होगोन मोदोमनायनि थाखाय ओमफ्राय दायो जिरा पाउदार माबा माबि होसिगोन दायो दसे समनि उनाव जोंना नै बायदेवा थाव गुदुं खालामगासिनो थावा दसे गुदुं जानायनि उनाव जों होनोसै पियास बायदिसिना होना लागोन नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि एवो जोंना बायदेवा जों दा बानलु गोरानखौ एवग्रोना लानोसै मोदोमनायनि पियास जों दा सामब्राम गोजाखौनो जों बानलु गोरान एवना लाग्रोबाय जों एन्जर बेदरखौ एसे एवनोसै एसे दोननोसै आथा आथा खालामनोसै बुरजाद्राय माने जाग्रा गैया मानसिफोरा जों साथामल' नालाय ओंखायनो आथा एवनानै आथा दोननोसै एन्जर बेदर लोगोफोर दिनैसो मोनजाबाय बोसोरथामनि उनाव एन्जर बेदर बोसोरथामल' नङा दे लोगोफोर लकडाउननि सिगाङावनो जानाय एकदम गोबावानो जाबायमोन दिनैसो
जाफिननोसै एन्जर बेदरखौ सोर सोर माबायदि जायो मिथिला जोङो जोंहानि स्टाइलाव जानोसै जोंहा दिनै मा बेदर मोनो Anjor Bedor. जों दिनै एन्जर बेदर जागोन नै एन्जर बेदरनि थाखाय जों मा मस्ला रेडि खालामना लादो Dunia, Rio dunia baten, infai, pias bilai, infai hajen. एवगासिनो नै जों दा रेडि खालामगासिनो लोगोफोर संगासिनो दसे समनि उनाव फैसिगोन नोंथांमोननो नायलांबाय थादो Nei bitangai obai. नै लोगोफोर एवगासिनो एसे एवफ्रामना लाग्रोबाय जोङो बेदरखौ दा दसे समनि उनाव जों मस्ला मस्लिखौ होनोसै लोगोफोर नायलांबाय थादो एवफ्रामना लानोसै मोजाङै दिनै रान्दिनिया आंसो दै एन्जर बेदरखायसो आंनि स्टाइलाव संगासिनो आङो आंनि गोसो बायदि दसे खोबबावना होनोसै जोङो अरखौ एसे फिसा खालामना लानो र' Aku bisa kalambai, raisa. जोङो बेदरखौ एवफ्रामजोबना लाबाय लोगोफोर जों दा मस्ला मस्लि होनोसै Ada. हालदैखौ होना लाबाय Aku paling sini bai. नै लोगोफोर जोंना एवफ्रामनाय जाजोब्बाय जों एसे दै होना लानोसै जों दै एसे होना लाबाय लोमजासे बेदरखौ एसे दै होबावनो र' जों दैखौ बेदर लोमजासे होना लाबाय लोगोफोर नै लोगोफोर जोंना बेदराखौ जाजोब्बाय एवनाया कमप्लिट जाबाय वाव टेस्टि जोबोद गोथाव जादों बायदि मोनथारबाय आं बे बाराव जानायनि सम नै लोगोफोर जानो थाखाय रेडि खालामबाय जोङो बेजोंनो जानोसै दिनै ओंख्रिबो जेबो संनाय जायासै बेदर टेस्टि खालामबायानो जानानै नायनाय खेबसे माबायदि मोनदो वाव माबायदि टेस्टि आंबो जानोसै लोगोफोरनो दिनै जोंना ओंख्रि संख्रि गैया जों बेदर गोजाजों जानोसै हरनि ओंखामखौ ओरैनो नायलांबाय थादो लोगोफोर टेस्टि जादों लोगोफोर टेस्टिनो दिनैसो फार्स्ट Anjor. बोसोरथामनि उनाव Ngapain sih yang Simon? गोथाव जादों जानायालाय गोबाव जाबायमोन ना जायैया Harap kebaca. लोगोफोर सोर सोर एन्जर बेदर जानानै गोथाव मोनो खोन्थाहरदो कमेन्टआव Like and subscribe kalam. जोंनिथिं एन्जर बेदरखौनो मोनलालै बायनासो लायदों आङो Nih मेदा बाजाराव lebih kazan mama. एसे गोरान गोरान जाहैबाय आरो उपाय गैया हरनि ओंखाम एसे एसेबाबो जानांगोन नालाय हामदो टेस्टि जादों Baba naglaयनायाव मजा हैनो एन्जराय टेस्टि जादों जानायानो माबा थानांगौमोन
अन्थाइ बाजाब जों मा बुङो नोंसोर सोरबा सोरबा अन्थाइ बाजाब होनो ओमफ्राय सोरबा सोरबा मा होनो बोरमादारि होनना बुङो इ थानांगौमोन आं मबाइलाव नुदों बोरमादारि लायनो होननायखाय बोरमादारिखौ हाना लाना फैबाय बिदि खालामनायखौ नोंखौ नुयो नुदों गोबाव एन्जर बेदरखौ जानो टेस्टि जादों बरिया एन्जर बेदर दखद जादों लोगोफोर Ôi जाखांबाय लोगोफोर बिराद टेस्टि जादोंमोन बा बेसेबा गोबावनि उनावसो दिनै एन्जर बेदरखौ होख्लायबाय 4-5 बोसोरनि उनाव मोनजादोंना सुपार जादों देन्जार जाखाबाय बाबाया जोंनि एन्जर बेदर जानायनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर नायजोबनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय